खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी थारैनो बे समाव मोनसे सोंथि सिखांदों बर' हारिनि गेजेराव माब्ला जोबस्रांगोन धोरोमखौ लानानै गुलाय गुजाय जानाया आरो बर' हारिनि गेजेराव मारा खौसेथि फैगोन बर' हारिनि धोरोमखौ लानानै नाथाय बे समाव गोलाव समनिफ्रायनो जों सम सम जों खौरां फोसावनो मोनबोगासिनो दं दि धोरोमखौ लानानै गावजों गाव गोरोबलायनो हायै धोरोमखौ लानानै माखासे समाव गुलाय गुजाय जानाय बेफोरबायदि खौरांखौ जों गोबां खेब मोनबोदों आरो खौरां फोसावनो मोनबोदों फिन आरोबाव जाबोदों बेबायदिनो धेमाजि जिल्लायाव जेराव गंसे गामियाव मोनसे नखरा बोलि बाथौ सिबिबाय थायोमोन आरो बेखौ लानानैनो बै गामिया जाय गामिया बिबार बाथौ सिबियोमोन नाथाय बै बिबार बाथौ सिबिनाय गामिया बोलि बाथौ सिबिनायखौ बे नखरसे बोलि बाथौ सिबिनायखौ सहायनो हायाखै आरो गोरोबनाय मोनाखै आरो बेखौ लानानै बै बोलि बाथौ सिबिनाय नखरखौ बयकट खालामना दोननाय जादों थारैनो बे बयकट खालामनाय हाबाफारिया एबा बयकट खालामनानै दोननाय थांखिखौ बेसेबां गनायजाथाव होनना नोंथांमोना फोरमायहर जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बे समाव आरो बे बाथ्राखौ लानानैनो गुदि बाथौ धोरोमनि गाहाय नेहाथारि रबिराम रामसियारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों गोबां मानि बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनाय गेजेरजों सोंखारिदों जेराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे गामि आरो बे दरसे गामिया जाहैबाय मोनसे साइन बर्डनि गेजेरजों फोसावना दोननायखौ जों बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजोंबो नोंथांमोना गोबां खेब नुखाबाय जेराव आरो बे ससियेल मिडियानि गेजेरजों बे बर्ड बा जा साइन बर्ड होनानै दोनदों आरो बेयाव बिथांमोना लिरदों मोनसे फोरमायनाय गामिया जाहैबाय जार्मनबारि मुस्रि गामब्रा बसुमतारिनि नखरखौ जार्मनबारि गामिनि आयेननि बेरेखायै थांनायनि थाखाय बयकट खालामनाय जाबाय आरो बेयावहा गाहायाव लिरनानै दोनबावदोंदि सोरबाफोर हाबनो गोनांथि दंब्ला रायजोफोरनियाव सोंनो हागोन थारैनो बे बेसेबां गनायजाथाव आरो बे बाथ्राखौ लानानैनो गुदि बाथौ धोरोमनि गाहाय नेहाथारि रबिराम रामसियारि बिथाङा गोबां सोंखारिदों आरो बे मोनसे गामि एबा बे मोनसे गामियावनो गंसे नखरखौ बयकट खालामना दोननाय जादों जेराव बोलि बाथौ फुजिनायनि थाखायनो बयकट खालामना दोननाय जादों थारैनो बे बेसेबां बर' हारिनि गेजेराव गनायजाथाव जेराव गोबाव समनिफ्रायनो जों खौसेथिखौ खामानि एबा बर' हारिया साफ्रोमबो खौसेथि एबा दोंसे लामाजों आवगायलांनो खामानि मावबोबाय थादों नाथाय बेनि गेजेरनो माखासे समाव धोरोमखौ लानानै गोबां गुलाय गुजाय आरो धोरोमखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथिखौ बायलांनाय मोननाय एबा नुनो मोननाय जायो एबा खौसेथि गैयैखौ गोरोबलायनाय गैयैखौ जों नुनो मोननाय जायो थारैनो बे समाव बे बाथ्रा आरो बे जार्मनबारिनि बे थांखिखौ बेबायदि बयकट खालामनानै दोननाय थांखिखौ बेसेबां गनायजाथाव नोंथांमोना फोरमायहर आरो बेखौ लानानै गोबां मानि दिनैनि समाव सावराय जादों जेराव आथिखालाव धोरोमखौ लानानैनो गोबां गुलाय गुजाय सिखारगासिनो थायो थिग बेबायदिनो फिन आरोबाव गोदानै बेफोरबायदि धोरोमनि गेजेराव खौसेथि गैलायै गामि दरसेनि गेजेरावनो बयकट खालामलायनाय बेफोर समाजा एबा बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे समाजनि आयेन दाना लानायफोरा एबा माखासे समाव माखासे आयेन बिजोनाव बेफोरबायदि गोबां जों समाजाव मिनिजानाय जाथाया जाबोगासिनो दङ दानिया नोंथांमोना बिजिरदों बेफोरबायदि जार्मनबारि गामियाव बेफोरबायदि थांखि लानाया बेसेबां गनायजाथाव थारैनो बियो साबजाथाव जामारदोंना दानिया फैदो बिदिब्ला गुदि बाथौ धोरोमनि गाहाय नेहाथारि रबिराम रामसियारि बिथाङा बे बाथ्राखौ लानानै बेसेबां बाथ्रा बुंदों आरो माबायदि दान्थे बिदान्थे खालामदों जों आबुङै मिथिनो नाजानि आं मुस्रि रबिराम रामसियारि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि दिनै मोनसे खौरांखौ लानानै बिनि मोनसे प्रेस बिबुंसार होनो थाखाय जों दिनै बेवहाय गसंदों आं गिबियावनो डिजिटेल निउसनि खोनासंगिरि साफ्रोमखौबो आं बे खाबुआव बरायबाय धेमाजि जिल्लानि सिमोनसापुरि हालामनि जार्मनबारि गामिनि मुस्रि धनिराम बसुमतारी आरो मुस्रिमा दिपाली बसुमतारी आफादगिरि धेमाजि जिल्ला माइनाव आफाद बिथांमोननि नखरा बाथौ सिबियारि आरो बे जायगानि थागिबि बिथांमोननि नखराव बावैसो सान सिगां मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो बे जाथायनि सायाव दुलाराय गुदि बाथौ आफादा गोथौ दुखु फोरमायदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों जायफोरा बे जाथावथारि जाथायजों थोंजों एबा खेंसालिया लोब्बा दं बिथांमोनखौ बे जाथायनिफ्राय गोजानाव थानो जों खावलायदों फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जार्मनबारि गामिनि थागिबि मुस्रि धनिराम बसुमतारी आरो मुस्रिमा दिपाली बसुमतारीनि बिथांमोननि नखरा गुदि बाथौ सिबियारि
गामाखालि बोसोरनि बादिनो देग्लायबो बोसोर गोदाननि साय सालामि होनायनि लाहार फाहार खालामफुनाय समावनो गामिनि सुबुंफोरा इनायै हेंथा होयो आरो हरनि समाव बिसोरनि न'खराव फैनानै दावराव दावसि खालामफैयो आरो सिगि सग' खालामो। मिथिनाय बादिब्ला बाथौ दुमनायनि 16-18 जरा खोथाखौ लानानैबो दान्थे बिदान्थे जालायो आरो बोसोरथामनि रादाय गान्थि खानानै बिसोरनि न'खरखौ गुदि बाथौ सिबिनाय खान्थि नागारनानै बिबारजों बाथौ सिबिनो नारसिनो। बेयावनो बिसोरनि न'खरा बोलि खान्थिखौ नागारनो गोसो गैयैयाव हा हु सम्पति गारनानै खारनो आरो न' बां बुसिनानै होखारहरनो हुमखि होनायलाय आरो गामिनिफ्राय बयकट खालामनायलाय आरो दायना अजा बुंनायलाय थासारिखौ गुबुंले खालामनानै नाजानाया बेसेबां गनायथाव। दुलाराय गुदि बाथौ आफादा बेबायदि थासारिखौ माब्लाबाबो लाय होआ। आथिखालाव बयहाबो गावनि एबा गाव मोजां मोननाय बबेबा मोनसे धोरोमखौ आजावना लानायनि मोन्थाय दङ। बर' माहारिया मोनसे समाव बयबो बाथौ धोरोम सिबियारिमोन। बाथौआनो बर'नि गुदि धोरोम। बिदियाव गुदि आरो गुबै खान्थिजों सिबिग्रा बर'फोरनि मा दाय जाथावगौ? बेनिखायनो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय खावलायनाय जार्मानबारि गामिनि थासारिखौ गोग्गो आरो गोजोन लाखिनो नाजानाया जोंनि बयनिबो बिबान। बबेखानि 16 एबा 18 जरा बाथौ खुन्थियानि दुमनाय आरो धोरोम सिबिनायनि असिला लानानै थासारिखौ गुबुंले खालामनो नाजानाया दुखु गोनां जादों। आरोबाव बोलि बाथौ आरो बिबार बाथौ बुंलायनानै मिथिया हसिया बुजिया सोमजिया गावजों गाव नांलाय खमलाय बाथौजों बाथौ दावराव दावसि जालायनाया जोबोद लासिंसिं आरो दुखुनांथाव जादों। बेनिखायनो बयखौबो गोसो हमथानानै गावजों गाव मान होलायनानै एना एनिखौ ज्राब गारलायनानै अनलायना गोरोबलायनानै थानो खावलायनाय जाबाय। बेयावनो दुलाराय गुदि बाथौ आफादा बे जाथायनि सायाव अजद दैखांनानै बेफोरखौ गोजोन आबहावा सोरजिनायनि असिला लानानै बेखौ बयनिबो हेफाजाब लालायनानै जेंनाखौ फोजोबस्रांनो नोजोर बोनानै माखासे दाबि दैखांनाय जाबाय। सेथियाव मुस्रि धनिराम बसुमतारी आरो मुस्रिमा दिपाली बसुमतारीनि न'खरा गुदि खान्थिजों बाथौ सिबिनाय बाय थानो मोननांगौ। नैथियाव बे जाथायखौ दुलाराय गुदि बाथौ आफादा गोथौ दुखु फोरमायदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। थामथियाव बिबार बाथौ आरो बोलि बाथौ बुंलायनानै एना एनि जानाय आरो गोरोन्थि बुजिलायनायखौ ज्राब गारनांगौ। ब्रैथियाव बयकट खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेखौ गोख्रै बोखांना लानांगौ। बाथियाव जार्मानबारिनि जाथायानो जोबथा जानांगौ। बे जाथायखौ बिथा खालामनानैनो बोलि बाथौ आरो बिबार बाथौ बुंलायनानै जाथावै जाथाय बिजाथाय सोमजियोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन? दिनै बेनिखायनो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जायखिजाया आफादानो जा एबा जायखिजाया गाहायलायानो जा एबा जायखिजाया आफादजों लोब्बा थानाय गोरों गोरायानो जा बिथांमोनखौ जों बयखौबो खावलायदों दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जाहाथे धेमाजि जिल्लानि सिमोन सापरि हालामनि जार्मानबारि गामियाव जानाय बे जाथावथारै मोनसे जाथायखौ जाहाथे बयबो हेफाजाब होलायनानै थुलुंगाजों जाहाथे बे जाथायखौ थाबैनो फोजोबनानै स्रांथिं खालामो आरो बे गामियाव जाहाथे गोजोर रायजो जानानै बयबो जाहाथे हेफाजाब आरो अनलायनाय बे जाहाथे आरोबाव मोनफिनो बे थासारिखौ लाबोफिननो थाखाय आं दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन।
अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।